दुधनै बड'फा इउएन ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सआवहाय जे हरखाबै एडिटर फराम एक्स एनडिपिआ बेवहाय फैनायनि गुबै उद्देश्य जाहैबाय जों दिनै बेवहाय एडिटर फराम एक्स एनडिपि जिल्ला हिसाबै दाफुंनो होननानै बाहागो लाफैदों। जों चिफ मिनिस्टारजों जों सावरायदों हरनि 12टायाव नोंस्रा मा उसुबिदा जादों बेखौ सोंदोंमोन। डाइरेक्ट बुंदों आंखौ एक्स एनडिपि हिसाबै जों जेबो मोनाखै, बिराद प्रब्लेम न'खर संसार सालायनो बिराद प्रब्लेम जादों, गथ' गथाय न'खर सालायनो दिगदार जादों। बेनिखायनो सारमोना अननानै जोंनि एक्स एनडिपिखौ जुदि अननानै माबा मोनसे मोजां हेफाजाब होनो हाबावगोन नामा होननानै बुंदों। बिदि होननाय लोगो लोगो डाइरेक्ट सोंदों प्रमद बर' गोविंद फेरेंगा सावनाखि उफाय गैया सावनाय होनना बुंनांबाय डाइरेक्ट। नायाखैलै नायाखै। थिग बेबायदिनो दिनै जोङो दिल्लीयाव 2 टाइम थांबाय दहाय बिथाङा बुंदों। दिल्लीयाव 2 टाइम थांनाय लगे लगे जोंखौ जेबायदि अनार होदों, जोंखौ जेबायदि सन्मान होदों, जों थानाय हटेलनिफ्रायनो जोंखौ फुरा भिआइपि गारिजों लांलायलायनानै जोंखौ गावसिनि स्कुल गारिजों लांनानै जोंखौ फुरा नट ब्लकआव लांदों, जाहोदों लोंहोदों सावरायदों, दोनफैदों आरो लांफैबावदों, जोंखौ दोनफैदों। ओरैबायदि सन्मान होदों 2 टाइमावबो। लास्टआवथ' जोंखौ मा खालामदों, नोंथांमोना न' भारा होनांगौ प्रयजन गैया, नोंथांमोनखौ जों मिथिखायो, नोंथांमोना जोंनि आइबिनि रुमाव थाफैनांगौ होननानै जोंखौ आइबिनि रुमावनो सोनानै साख्रि सोना होजोब। बिराद मोजां मोनो बर'फ्रा दावहा नांनो, फुरा फौजियाव सोजोब, सिआरपिएफसो आर्मियावसो। नै दा जुद्ध जादों, नांगौ जायोबा बावैसो थांबावगोन होनना बुंदों। मिनिदों बे समावहाय, मिनिनो बायध' जादों गावनो। नोंगौ जा बैसो दं नालाय जोंनि बुंनो थाङोबाथ' दे गबिन्द बा एनडिपि हिसाबै जोंहा एसे बैसो जाबाय नङा होमबा। खिन्थु जोंहाथ' उन्दै सावरायग्रा बिथांनियाथ' बैसो उन्दै उन्दैना, साख्रि मोननो हानाय बैसो दंजोबो। मा रन्जन मा थन्जननि खोथा बुंलाय, जोंनि बर'थ' मोनगोन ना साख्रि नङा होमबा। ओंखायनो जों बे बाथ्राखौ बुंदों। बेनिफ्राय जोङो बिनि उनावहाय आसामनि चिफ मिनिस्टारखौ जोङो 2023 आगष्टनि 27 तारिखआव जों लोगो हमदों। लोगो हमखांनानै 22आवनो जों लोगो हमखांनानै बावबो जोङो डाइरेक्टलि जों साख्रिनि बाथ्रा बुंदों, रन्जन दैमारि खोथाखौ बुंदों, माखासे 54 जननि केटारसिनि जेलाव थानायखौ बुंदों, साख्रि बाख्रिनि खोथाखौ बुंदों, रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ बुंदों, एक्सिडेन्ट बाथ्राखौ बुंदों। दिनै बिथाङा 1 नाम्बाराव एक्स एनडिपिखौ आङो गिबि खेब फार्स्ट प्रायरिटि होनोसै होननानै दिनै बिथाङा गुवाहाटियाव थानाय खारगुलि आसाम स्टेट माबायावहाय मा होनो कमिउनिटि हलावहाय जोंजों बे रायलायनायाव बिथाङा फार्स्ट एसुरेन्स होदों एक्स एनडिपिफोरनो साख्रि होनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो डाइरेक्टनो जोंजों फेस टु फेस जिरायनानै जोंनि बेयाव अफार होदोंमोन। साख्रि होदोंमोन, साख्रि जासिदोंमोन। बे साख्रि होनाय बाथ्राया जाबाय मा, जों जेला दिल्लीयावहाय थांदों 2023 आगष्टनि 21 तारिखआव जेला थांनानै जेला जों बे मेसेजखौ होदों जों साख्रि नांगौ, जे बिदि बुंनाय लगे लगे मेसेजआ फैदों। फैनाय लगे लगे मा खालामदों, साख्रिनि बाथ्रा फैदों। बिनि उनाव लगे लगे नैबे बिथांनाव मेसेज फैबाय आइबिनिफ्राय, नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बैसो थानाय एक्स एनडिपिनि मावथिफोरखौहाय माखासे सिनाखि थानाय आइ कार्ड फ्रडनि गेजेरजों साख्रि लानाय जासिगोन होननानै जेसेबां हायो एसेबां एथ' तारिखनि गेजेराव गथायनांगौ होननानै दिनै बे मेसेजखौ हरनाय लगे लगे जों बेखौ मावनाय जादों। दा बेफोर गासैबो मेसेज फैनाया नैबे इउनिटेड फराम थांनानै बाथ्राखौ जों बुंनायाव रायलायनो थाखायसो दिनै बे मेसेज फैदों। दिनैनि तारिखआव बिटिआर सरकारा बे खामानिया जे जादों, बे खामानिया जे आवगायदों, दिनै बिटिआर सरकारनि मोनसे मेसेज नङा। बे कमप्लिटलि जोंनि सावरायनानै जोंनि दुखु खस्थ' खालामनानै नारसिननायनि थाखाय बे बाथ्रा जानानै फैदों। थिग बेबायदिनो जोङो दिनैहाय बिटिसि सरकारखौबो जों प्रेसार होदों। दाना मा खालामखो, बे समाव एबसु दंमोन रायलायफानायाव, एबसुआ एकदमबारे फैनानै मा सिगां मालाय निउसाव होग्रोबाय एक्स एनडिपि साख्रि मोनसिगोन दांना होबाय एकदमबारे कमिउनिटि हलनि माबानिफ्राय मोनसे हलनिफ्राय ओंखारनाय 10 थानानै हगारना होबाय। दावराव दाना जोंना एक्स एनडिपिआ बिसिना हगारदों, जोंना मानो हगाराखै। जों सानदों गोजौआव मोफौ हायाव बाहाग नङा होमबा, गोजौआव दङ बुस्थुआ हायाव बाहाग खालामग्रोथ' जानाय नङा। जों मालायबायदि दल दानना लाथ'वा फंबायबो र' जागोन, जेला जायो अब्ला जों दामगोन ना, जों बे बाथ्राखौ बुंबाय। दाना मा जाखो, साख्रिनि बाथ्राखौ दानना होबाय। साख्रियाबो खोन्दो गैयामोन, पारसेन्ट गैयामोन। साननैसो उनाव जेला प्रमद बर'आ लास्ट डेट माबायाव 27 आगष्टआव माबायाव लिंहरफिनबाय 29 तारिखआव ओइदिनखालि सावरायब्ला बुंबाय जे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा, नोंथांमोननि थाखाय साख्रि जासिगोन 2 खोन्दोआव होनना बुंबाय, 2% होनना बुंबाय।
जोंथ' बयहा जों खोन्दो रायलायाखैना फारसेनि बाथ्राखौनो जों रायलायबाय चिफ मिनिस्टारजों बेहा बबेनिफ्राय फारसेनि बाथ्रा फैलायखो थारमाने एनडिपिखौ जेनेरेल साख्रि होनांगौ होनना बुङोब्ला बे नों आंहा मोननाय नङा ओंखायनो एनडिपिखौ पारसेन्ट होनानै होयोब्ला खमायगोन ओरैहाय माखासे बुरजा हाबनो मोन्थों जाहैबाय एनडिपिआ सोर बर' नङा नामा एनडिपिखौ बांसिन हरबानो माबा मोनसे जाथिया खहा जागोन नामा आं बेखौसो बुंनो लुबैयो मानो कन्टिनिउ मानो जोंखौ पजिटिभ लाइनाव लांनो नागिरा नेगेटिभल' लांबाय थानो नागिरो बेनिखायनो जों बुंदों जों मालाबाबो पारसेन्टखौ जों रायलायाखै खोन्दोखौ जों रायलायबोआखै साख्रिनि बाथ्रा जों साख्रि रायलायबोदों बे बाथ्राखौ जों दुखु मोनदों प्रमद बर'आ जोंनो बे मेसेजखौ होदों खिन्थु प्रमदआ गावसो हारसिङै जोंनि रायलायनायखौ गिनानै मा रायलायखो माखो बिनि सानथामनि उनाव थांफिननानै साहित्य सभाखौ प्रग्राम खालामफ्लानानै साहित्य सभानि एजेन्डा लाफ्लानानै रायलायनायाव नैबे जोंनि 2% दानथेना लानायखौ फिनलायबायब्रा बेबायदि फर्मुलाया दा जोंनि गेजेराव जों रायलायनो गोनां जायो उफायथ' गैया नङा होमबा बेथ' रायलायनाय नङा एकदमबारे सैथो बाथ्राखौ जों बुंदों दा बे मोनसे बेनिखायनो दिनै जों बे एनडिपि फरामा जों दिनै थासारियाव जों जिबायदि थगायजाबाय जों जिबायदि गल सोजाबाय जों आरो इयुनाव जों गल सोजानो नांला बाहायखौ जों आरो इनि सायाव जों बेबायदि थगायजाबाय थानो नांला जोंबोथ' हारिनि थाखाय लेखा रोङाबोथ' गोबाव बोसोर नांबोदोंथ' नङा होमबा गोबाव बोसोर नांबोदों नांबोनायनि उनावहाय दिनै जोंहा मालाय मावनांगौ मोन्थाय बे बड'लेण्डखौ जों दैथायनो हानाय सिबिनो हानाय मोन्थाय गैया नामा ओंखायनो बुंदों जों बांद्राय दैदेनगिरिफोरनि गोदै येसमेन खालामबाय थाबा जानाय नंला येसमेन थाबा जों जानाय नंला जोंनो जों आवगायनांगोन जों सिखारनांसिगोन ओंखायनो जों इउनिटि फराम हिसाबै जों बुंगोन गबिन्द बसुमतारी जोंखौ थगायबाय जोंहा फेरेंगा इएम बिथांमोना जोंखौ थगायबायब्ला जों लेखा रोङा मालाय मा होनो जोंनो दिनै आवगायनानै जोंबो दिनै एक्स एनडिपिनि माखासे समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय एक्स एनडिपिनि माखासे खोथाफोरखौ नायनांगौनि थाखाय जोंबो बाध्यता जायोब्ला 2025 जोंबो इलेक्सन गेलेनो गोनां जानो हागौ मानो जों मानो खस्थ' खालामोब्ला नङा होमबा जों मानो आलाय सिलाय जाहोगारबाय थानो लोंबाय थानो बै समाव एक्सिकिउटिभफ्रा लेखा रोङामोन बिथांमोनाबो जेबो रोङाब्लाबो 17 बोसोर सलायबोदों नङा होमबा एक्स एनडिपिआलाय माथो नांनायनिफ्राय जिबायदि फैदों दिनै रावबो एसामिस भाषा बुंनो रोंनाय गैया बर' भाषा लेक्सार होनो रोंनाय मानसि गैया एसेब्लाबो दिनै बयबो बुजिजोब्बाय रोंजोब्बाय ओंखायनो दिनै जोंबो बायध'ता आरो समान थासारिखौ नायनानै जुदि नैबे 5-6 मासनि गेजेराव जुदि एनडिपिनि क्लसफ्रा जुदि मावफुंजायाब्ला जोङो मालायनि उन खारबाय थानो प्रयजन गैया नों फैदोलै बिदि नोंखौ बिदि होनोसै नों बिदि लादों होनबा जानाय नङा नोंल' मोननानै जुदि नोंनि लोगो बुंद्रा मोनाब्ला नङा होमबा ओंखायनो बेबायदि थासारिखौ नायनानै जुदि जेंना टाइमनि गेजेरजों नायनानै जोंबो टाइमखौ जोङो अबजार्भ खालामनानै जों खारनो रोंनांसिगोन दा बेनिखायनो दिनै आं बुंदों बे इउनिटि फरामखौ जोंनि थाखाय गोनां दा इउनिटि फरामखौ सोरबा साननो हागौ नायस्राङा माथो बिदिसो बुंदों इलेक्सन गेलेयोब्लाथ' बेथ' बिटिसि नङाना बिकेडब्लिउसिसि नङा होमबा बेवलाय बोरै जागोन साननो हागौ खारना मा इउनिटि फराम एक्स एनडिपि जरदान जायोब्ला नोंथांमोननि नैबे बिकेडब्लिउसियाबो गाबोन मिनिस्टार बसुमतारी बिथाङा नोंथांमोननि गेजेराव जुदि टिमा स्ट्रं जाबायब्ला भिक्टिमाइज फेमिलिफ्रा जुदि सापर्ट जाबायब्ला हमजानाय न'खरनि मानसिया स्ट्रं जाबायब्ला नोंथांमोननि बाय बागि जाथि खुरमा न'खर गासैबो जुदि स्ट्रिक्ट जाबायब्ला इलेक्सन गेलेनो हानाय केपासिटि जाबायब्ला नोंथांमोननि गेजेरनिफ्राय सोरबा सासे गसंनाय लगे लगे नोंथांमोनानो गासैबो नोंसोरनि मानसिखौ नायनो हागोन जों बाव फैनाय नङा जों सापर्ट खालामफैगोन जों मदद खालामफैगोन जों भट बिना फैगोन नोंथांमोननो बिकेडब्लिउसियावहाय मिनिस्टार बसुमतारीजों जों रायलायगोन जों क्लस दङ जों सोमोन्दो दङ जों रायलायबाय थायो मिनिस्टार बसुमतारीया गाबोन सम जायोबा जोंखौ लेंहरा बख'नो बिलाय नोंथांमोननि बे जायगायाव सोरखौ भट होनो गाबोन फाय गैया सोंनांगोन बे गावनो एक्स एनडिपि इउनिटि फरामनिफ्राय मोजां मानसि दङब्ला हगारदो गावनो फैनांगोन गोनां जागोन ओंखायनो जों दिनैनिफ्राय एसे आवाजखौ जों होलांनांगोन गोरा जानांसिगोन मिथिबाय बेवहाय बै समनि फुराना थाबोनाय एक्स एनडिपि सारेन्डार एक्स एनडिपि बे फारागा दिनैनिफ्राय बे जायगायाव जोबनांगौ नैबे हलनिफ्रायनो जोबनांगौ दिनैनिफ्राय जों बयबो इउनिटि फराम एक्स एनडिपिनि साफा कमरेज लोगो होननानै जों सानना लानांगोन बे नोंथांमोननि दैदेनगिरिनिफ्रायनो नोंथांमोननि समस्याया सल्भ जानांगौ नोंथांमोननि बिफद आफद लोमजानाय साजानाय नोंथांमोना नायनांसिगौ एबारनिफ्राय जुदि कालेक्सन खालामनानै 10,000 5,000 होनो हायोब्ला नोंथांमोना बिनो हैनांगौ
सोरबा लोमजानाय जुदि उसुबिदा जादोंब्ला बिथांमोना बेयावनो बै स्वदwनि थाखाय जेरैखि जायाबाबो दैदेनगिरिफ्रा थांनांगोन खबर लाहैनांगोन 10,000ब्लाबो 12,000 हायो 20,000 हायो सोरबा नोंनि लोगो बन्धु थैयोब्ला बे स्वदwआव हरनो थाखाय नोंथांमोना मोनसे पार्मानेन्ट एजेन्डा बायदि लानांगोन जुदि बे बुस्थुखौ नोंथांमोना जुदि होनो हायो बाहायनो हायो अब्लाना बे जायगानि एक्स-एन-डि बिनि फेमिलिफ्रा बेबायदि खामानियाव जुदि मदद मोनोब्ला नोंथांमोनखौ सोर गाबोन गारगोन नोंथांमोनखौ रावबो गारनाय नङा नोंथांमोनखौ बयबो रिमेन्ड खालामगोन बयबो गोसोखांजोबगोन सम आरो थासारिया बेयावनो पास जाबोगोन जोंहा मिथिबाय दा बेनिखायनो दिनै आं बुंगोन नैबे मेलनि गेजेरजों जे नोंथांमोना नायस्रांनो बुंनाय दिनैबा पलिसि खालामनानै भट दानो थाखायल' जे क्षमता लानो फैदों बे नङा नोंथांमोननि बे जायगायावबो सोलिलांनो थाखाय बे बुस्थुआ गोनांखा नोंथांमोना जालांदों हिरण्मय खाख्लारि फंबायनि मोनसे बांगालफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै बिथांखौ बुथारदों नोंथांमोननि बे ओनसोलनि सानै बर' हिनजावसाफोरखौहाय खारसि बिसि जिनाहारि खालामदों दिनै बे जाथाय जानायावबो दिनै एक्स-एन-डि हिसाबै जोंबो बाहागो लादों इउनिटि फराम हिसाबै जुदि इउनिटि फराम हिसाबै जुदि जोङो गठन गैयामोनबा आफाद गैयामोनब्ला सोरबा नायस्रां सोरबा दानसोरां सोरबा बिनायस्रां सोरबा माबा मोना फैगौमोन नामा फैनाय नङामोन मोनसे आफाद जानायखायसो बाव बाहागो लाफैनो हादों नङा होमबा ओंखायनो दिनैहाय बे जोंनि समाजनि मावनो गोनां ओंखायनो दिनै बे बुस्थुखौ जोंनो नांगौ दा बेनिखायनो दिनैहाय आं नोंथांमोनखौ बेखिनि मेलनि गेजेरजों खावलायदों दा नोंथांमोना उल्था आरो नेगेटिभ जेबो सानना लानांगौ जेबो गैया नोंथांमोननि थाखाय जों सिन्था खालामदों आरो इयुनाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ खारना जाबाय मा जोंहा हादों मिथिबाय 437ल'सो दिनै एक्स रिजार्भ फैसाखौ होनो हादों अब्ला दिनै बांसिनानो दङ 3,111 नि गेजेराव 437 होनो हादों अब्ला दिनै बांसिनानो जुदि दङब्ला दिनै 4 बोसोर थांबाय बे 5-6 मासनि गेजेराव नोंथांमोना मा मावगोन जों जुदि प्रेसार होआबा जुदि जों बुंग्रा गैयाब्ला बिथांमोनाथ' ओरैनो रायलांसिगोन दिनै एक्स-एन-डि बिनि गोथां थांनानै थाग्राफ्रा दिनै 4,000 एबभ जाबाय रिहेबिलिटेसन फैसा मोननाया खिन्थु दिनै 1,000नि बारा मोनबावनांगौ दंबावो दा बे मोनहोनांगौखौ जुदि जों ज' जानानै जुदि प्रेसार होआब्ला सोरबा गबिन्दआ बुंगोन ना बै डिपुटि चिफ जानानैबो गावसिनि एसेम्बलियाव बुङा सोरबा सानजाराम नामानिफ्राय लानानै दिनैसिमबो उन्दै जुनियरसिमहालागै दिनै लोमजायै साजायै मालाय खबर लालायलायो जोंबो दिनै बे फर्मुलाखौ जों लांनो थाखाय दिनै जोङो बे खामानिखौ जों मावनो गोनां जादों बेनिखायनो दिनै जों बुंदों एक्स-एन-डि बिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव जुदि थैनाय मानसिफोर दङब्ला बेयाव बाहागो लानांगौ आरो बे थैनायाव जुदि सप्तासे सप्तानै मोनोब्ला बिनि गेजेराव 10-12,000 थाखा हरनानैब्लाबो बै स्वदwआव मदद हरनो हानाय बे प्लान पलिसिया दिनै नोंथांमोनखौ थाबाय थाथोंसै आरो लोमजानाय साजानाय बिपद आफोदाव जुदि होनो हानाय जायोबा मदद होनो हानाय बायदिबा नोंथांमोना बेखौ नाजानांगोन होलांबाय थानांगोन बेबायदि जायोबा दिनै रटेसन जालांगोन रटेसन जालांबाय थागोन नोंनो होनो हाबाय बिसिमा दिनै दंस' जादों मालायजों जों थगायजाबाय ओंखायनो आं बुंदों नेक्स्ट टाइमाव जाहाथे जों गल जाबावा आरो गल जाबावा नैबे थासारिखौ नोजोर बोनानैसो दिनै जों एक्स-एन-डिफ्रा नैबे खामानिखौ मावनो गोनां जादों ओंखायनो दिनै जोङो दिल्लीयाव जों गोबां खेबथाम जों सावरायबाय आसाम आरो जा बिबुंथिगिरिफोर दङ बिबुंथिगिरिफोरखौ बुंबावगोन आं दिनै बिराद मोजां मोनदों जोंहा हwnbai बर' बिथांमोना दिनै लोगो मोनदों बिथांमोना 10 बेचनि मानसि बुहुत सिनियर मानसि दिनैसो लोगो मोनदों एबारनिफ्राय सिनियर जुनियरनि खोथा गैला नोंथांमोना बयबो समानै गावथारनाय खामानि मावनांगौ आरो दहाय बिथां बुंनाय बायदिनो इउनिटि फराम एक्स-एन-डि हिसाबै दिनै रेजिस्ट्रेसन जानाय हिसाबै जिखुनु जायगायावनो नोंथांमोना गाव गावनि खामानिखौ गारनानै फैनायाव इउनिटि फराम एक्स-एन-डि माने गवालपारा जिल्ला दाफुंनायाव मदद होफैनाय सिनियर आरो जुनियर आरो गासिबो कमरेड लोगो मावथि नोंथांमोननिसिम सानजौफु बेलासि समनि अननाय सिबिनाय बावनानै आंनि बुंनाय बिबुंथिखौ बेखिनि दोनबाय थेंक इउ